सिबिनायखौ बयनोबो जासिनानै दिनै बे गोथार साननि गोथार बुब्लियाव जों सिमेन्ट आन्चलिक बाथौ धोरोम बियाबनि जानानै बानजायनाय लेखा बानजायनायाव बोखावै लखिमपुर जिल्लानि जा ब्रैथि दौरि मावबादाखौ जोङो आफादनि जोंनि सिमेन्ट आन्चलिक बाथौ धोरोम आफादनि सावरायनाय लेखा जोङो 2 नम्बर लग्लुं बर' गामिनि जा बाथौ थानसालि बे बाथौ थानसालियाव फैगौ बे सोलिबाय थानाय सेप्तेम्बर दाननि 29 आरो 30 अक्ट' खालि जोङो बे लग्लुं बर' बाथौ थानसालियाव जिला बोखावै लखिमपुर जिल्ला दौरि मावबादाखौ खुंनो साखाफारा जाखाबाय। ओंखायनो जों मिजिंथिदों रायजो राजाफोरनि हेफाजाबाव आरो लग्लुं गामिनि मेंनो रोङै खामानि मावनायाव जानो हागौ जेनिबो बेले बेजे जायाबालानो फैगौ 29 आरो 30 सेप्तेम्बर खालि गाहामैनो बे बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जा दौरि हान्जा बे जिल्ला दौरि हान्जानि मावबादाया आलो गोजोनै खुंफुंनायाव जाफुंसारथों बेखौ हास्थायनानै जोङो दिनै बे दौरि बादायाव जिरायसालियाव जिरायनो थाखाय जा गाहाय खुन्थिया गायसनबाय बे गायसननायजों लोगोसे दिनैनि हेफाजाब होनाय रायजो राजानि हेफाजाबावनो दिनैनि बे गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। आं मिजिंथिदों बे जोंनि सोनाब सानजारि नोगोरनि सिङाव थानाय संखं हालामनि गासै रायजो राजा आरो जोंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा बानजायनाय बे बानजायनाय लेखा लग्लुं बर' गामिया जा हेफाजाब होगोन बे हेफाजाब होनाया मोजां जाफुंथोंखौ मिजिंथिनानै आं दिनैनि बे गोथार साननि गोथार बुब्लियाव सुंद' बिबुंथि गासै 600सो जागोन होननानै बुंदों बिथांमोना। बे 600नि लोगोसेनो जोंनि सिमेन्ट बियाब बाथौ धोरोम गौथुमनि सिङाव थानाय गासै 67 गामिनि दौरि बिथांमोनाबो बाहागो लागोन। आं मिजिंथिदों बे दौरि बादायाव जोंनि जा बाथौ धोरोमनि नेमखान्थियै जा 3 खान्थि जोङो बेयाव मावबादा खुंगोन। मोनसेया जाबाय बाथौ आसार, मोनसेया जाबाय दौरिफोरनाव थानो गोनां गुनफोरनि सोमोन्दै आरो मोनसेया जाबाय रुंसा रासानि सोमोन्दै बे मावबादाखौ खुंनाय जागोन। आं मिजिंथिदों लोगोसेयै बे मोनस्नि बोखावजायै लखिमपुर जिल्लानि जा मोनस्नि बियाब दङ आन्चलिक दङ बे आन्चलिकनि मादाव मोनफ्रोम आन्चलिकनिफ्राय सा 10 ना सा 7 दौरि बिथांमोनखौ हांख्रायदों। बे लेखा जोंनियाव गासै बाथौ धोरोमनि जा गामिफोर बे गामियाव 67 गामि दङ। बे 67 गामिनि दौरिफोराबो बेयाव थुबुर जानानै बे सावरायमेलाव हेफाजाब होगोन। आं मिजिंथिदों आफा इसोरा अननानै जाहाथे फैगौ 29 आरो 30 सेप्तेम्बराव जा बोखावजायै लखिमपुर जिल्लानि दौरि बादा खुंनाय बे दौरि बादा खुंनाया आलो गोजोनै जाफुंथों। आफा इसोरखौ सुंग्रिनानै आं दिनैनि बे दसे गोथार साननि गोथार बुब्लियाव सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।